खायमानि मुखा न दिनै यागतुसि मामानि नै बर'खौ आसावै आतनि दंमोन गा आसु दिन नों बाय गोबां मा मिटिं लखायदा गाय नों हाबांनि फाइसिं तुय गोबां माने कोनो तिनि ओ मेसेज दिल्ली सौयका मुख्यमंत्री दिल्ली बंनि पग्रंनो पुसौयका जे मुसुक दिन 2 বছর खा एकट बंनि 250 कोटी टाका पैकेज ताको इमप्लिमेंट खायमिया बनि बागैनो जों मुख्यमंत्री दिल्ली थांगा आलोचना खालायका दतिनो पैकेज बंनि इमप्लिमेंट खायना बागै बंनि जे ट्रेक्टर न दति जों सल्व खायनानि बागै आबानि बागैनो तिनि टेबिलो आसुखा जत समस्या तिनि बरक तिनि आसुखा बंनि कक खनाका जों बंनि अनेक कक खनाका बसकांग जों बंनि जे समस्या दंमोन जों जतनो एक नंबर के सर बरक व हापांग व एक्सेप्ट याखौ आबनो बरक बेरि मनो एक नंबर इशू दंमानि बरक बा आसुखलायनाय जों नंनो पुलिस न साका जे चीफ सेक्रेटारि दंनाय डीजीपी दंनाय चीफ मिनिस्टार दंनाय आंनि दि दंनाय ते बरकनि जत लिडार दंनाय सर नो हापांनि खरकसा बारगा बतल गोदान मन्त्रि बै बोसोर बाकिराखै फ्लाइदि माने बरक 2-3 दिननि बिसंग सीएम ताबो दिल्ली दङ सीएम फाइमेन बरक बा तुरन सालसा सालनि बिसंगनो दिनै बंनो माइनर जिजा माइनर सब उल्लेख दङ जे बरक बा 2 दिननि बिसंग बरक बा तेसा जों मिटिं आसुनानि बा सर लाहा कासे यार सिगांके ताम बय नलगे अ एमप्लॉयमेंट खाजिया आरो पेकेट पेकेट तानि कोगि जखन जों जंजाल फायो जामेला फायो आफरनो जत बजागा जंजाल कासाय दंमोन नाय ग सर तिप्रा सरंनि जुंजाल दा नासिक दंनै फुंमासि नखर माने हापां सरकार सर मया मनि को अबन बागै बय अनेक समय ते एक्टिं दा सर जानमाने बरो जे हाते कटर बा बकाल नेशनल हाईवे कासे केनर जे हापां नि बिसिंति कुनो सेपसा बं बाबो खाय दङ अलरेडी तो 200 कोटी एक्सेप्ट का बंनि बागै एक्सेप्ट दंका सर 2 বছর दं वेस्ट दं सर बर बाया गदं 2 বছর बर साइमन सरकारनि जब बरनि मुंसा एक नम्बर जिता एक्सेप्ट न दंमानि सरकार किछ समय नांगौ सरकारनि सिस्टेम दङ म सिस्टेम तै थानान बाय किछ सर नरनि सरकार तो सबका साथ सबका विकास सरकार नाकाय आसु गोबां मा कक अंक दंगै आसु नेशनल पार्टी दंगै ताइस नरनो बंने नरनो समर्थन खायनाय बरब दंगो ओ जागा व नरनि सरकार नर बाक्सा सामु खायनाय बरब दंगो बरब कायसा आसा बिसास दंखना नरनि पर गाय नरनि दुर्बल नुकजागो हनै सावसा नंताम सानाय कोनो दुर्बल या नरक जतन साइमन तिनि मोदीजी फाइमानि परे नरक जतन साइमन जतन मीडिया रसम सारा नॉर्थ ईस्ट जत पीसफुल तब যখন মোদিজি ফাইয়ানা সাকাং নরক যতন নখনা পিসফুল করে মোদিজি যতন আহ্বান করে ফাইদি একসঙ্গে কাম খাইনে একসঙ্গে এক ভারত শ্রেষ্ঠ ভারত বিকশিত ভারত খাইনানি বাগৈ বেলা বেলা হামবা যত মিডিয়া দং খাইনানি বাগৈ বুঝিখা তে আনি ডিপার্টমেন্টনি ব কাম খাইनो आनि पेकेज रिमार्क ताकने आउन सारंको सार आपना आकात भाइसिनी मंगो उनानि अब धला न पेसेन्ट आसु लाइने सर फाइसिमी साइकल के बाइक चल बा थाका जोंनो आइकात तोरबे जों गरन तंनाय